नै लोगोफोर जों ब्रह्मपुत्र दैमा सेराव फैदो नै जौथिसा सिगां सिगां जादो नै जोहोलावा नै वा माइलाय जाहाज नामा जाहाज हा wah लोगोफोर बिराद सान्दुं ओइ दासार माबायदि मोनदों ओइ दासार गरम नै जाहाजफोरा बेयाव मानसि दं सङैनो टिकेट किमान दे दा 200 टका कलगिन যাব উমানন্দ আজি নাযাওঁ যে টাইম নাই কেতিয়াবা আহিম গৰম ঠাণ্ডা খাই